आं बिदि हाजोआव गाखोफेरालै गाखोफेरा हाया आथिं थुर थुर मावजोब्बाय तो वेलकम बैक माय यूट्यूब चैनल तो गाइस दिनैनि आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय तो गाइस जोङो माने दाबसेयाव थांनो नागिरदों आरोना तो बे जायगाखौ एक्चुअली मा होननानै बुङोमोनथाय नामखौ एसे आं बावगारबाय आरो एक्चुअली थांदोंमोन आं सिगाङावहा तो एबार आं सानदों मा फंबायखौ आं एसे बेरायहोनो बे जायगायावहा एक्चुअली नोंथांमोना नायलांबाय थाबासो मिन्थिगोन ना मा जायगायाव लांनो नागिरदों एक्चुअली आं एसे ट्रेजार हगारनि आं र' चेक खालाम नैबे बिफां दङ ना बेनि सिदा नैबे जायगायाव थांगोन तारमाने हा बे जायगायाव थांगासिनो दङ तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम दिनै भिडिअआ धासु क्रेजी सेक्सी जागोन तारमाने तो बिदिबा जाबाय माने एक्चुअली आंथ' बांद्राय थांनाय जाया नालाय बे जायगायावहा ओमफ्राय दा दिनै सानदों आरो ना दे फंबायखौ एसे बेरायहोनो आं बे जायगायावहा तो बेखायनो थांनोसै आरो तो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ एक्चुअली लामा लामा बुंफुखिलांबाय थाला आङो सर्ट सर्ट होलांबाय थानोसै आरो ना मा बुङो तो गाइस जों फैयै नै जों सफैनायनि लामायाव फैबाय आरो ना तो गाइस मा होननानै बुङो जों कमप्लिटलि सहैयाखै जि जायगायाव जों थांनो नागिरदों बे जायगायाव जों सहैयाखै मा होननानै बुङो आरो दसे लाबावगोन आरो मेक्सिमाम बेयो आरो 5 मिनिटसो लाबावनो हागौ आरो ना जों जेराव थांनो नागिरदों आरो ना मा बुङो तो 5 मिनिटनि उनावनो नोंथांमोना क्रेजी भिउ क्रेजी ब्लग क्रेजी धमाका नुनो हागौ तो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नै लामाखौथ' नुदों नै ओमफ्राय जों फैनाया नै ओरैजायनिफ्राय फैदों आरो ना ओमफ्राय पुरा हाग्रा नैबे मिथिबायना पुरा जंगल आरो जंगल टु जंगल नों गिदों नामा फैनाया आंथ' गियाखै हाग्रायावनो बेरायबाय थाग्राखा आच्छा बे गिया ना फंबाया गिया थारमाने हाग्रायावनो बेरायबाय थाखायो आरो ना अके तो गाइस बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै नङाबा दा फैफिनायाव जोंहा एसे मोनागोन नालाय ओंखायनो जोङो एसे थाब थांनानै थाब फैनो नाजागोन आरो ना गोजौआवबा मा लोगो मोनबावो मा लोगो मोनबावगोन दा वाव गाइस नाय लामाया एसे एकदम माने साइड पुरा हाग्रा आरो ना ओमफ्राय मेन रड जोंथ' दोङो ना बेयाव पुरा अन्थाइ आरो ना बाइकखौ बांद्राय मोजां सालायनो हाया आरो एकदम बादावो एकदम थाव बादावो आरो खिन्थु मोजां लामायाबो मोजां गाज्रि नङा खिन्थु थाव बादावो एकदम पुरा सुपार मस्ति धामाका पुरा सेक्सि आरो ना गाइस तो नायलांबाय थादो नै मोनफैसिगोन आयौ तो गाइस पुरा धामाका जि जायगायाव जों थांनो नागिरदों बे जायगायावनो जोङो मोनफैहांबाय माथो लामाया दा मोननै दं आरो ना नै गाइस नै ओरैजाय मोनसे थांग्रा दं आरो ओरैजाय दं तो गाइस आं नैबे डाउनथिं थांसै डाउनथिं मानि थाखाय होमब्ला एसे हिल्स हाजोखौ नुहुरदों थाबनो ओंखायनो थांसै आरो ना तो गाइस मा होननानै बुङो लामायाथ' ओरैबायदि डेन्जार आयु वाव व्हाट द सेक्सि रोड गाइस या होद फाग्ला लामाया आयु वाव माय गड तो फाइनाली जोङो सफैबाय तो गाइस जों फाइनाली सफैबाय आरो ना तो एक्चुअली लामाया एसे डेन्जारानो आरो एकदम मा होननानै बुङो हाग्रा जंगल एरिया नालाय ओंखायनो लामाया बिदि उनफ्राव मोजां जानो हागौ खोमा आइ होप तो गाइस नोंथांमोना दा भिउखौ चेक खालामदो आरो आं मा बुंबावनो वाव व्हाट द सेक्सि प्लेस यार व्हाट द सेक्सि हिल्स व्हाट द हेक तो गाइस आंनि बाइकआ नै बावनो थाथोंसै ओमफ्राय नै जोङो थांनोसै बेरायनोसै एसे होद लामायालाय मा डेन्जार सेक्सि लामालाय वाव मारै नुदों प्लेसखौ वाव सुपार मस्ति धमाका व्हाट द सेक्सि हिल व्हाट द सेक्सि प्लेस वाव दा फंबाय मारै नुदों माबाखौ प्लेसखौ ब्लग लागासिनो दोङो ब्लग लादों बरिया सुपार मस्ति धामाका सेक्सि तो गाइस मा होननानै बुङो नै दैयाबो जा बरिया बोहैदों आरो ना जोङो नै बे हाजोआव गाखोगोन नै बे हिल्सआव तो गाइस नै बे हाजोआव गाखोनानै जोङो एसे मजाखौ लानि जि जायगायाव फैनांगौ जोङो बे जायगायाव सफैबाय आरो मा होननानै बुङो जोंहा फंबायाबो बेक साइडआव ब्लग लागासिनो दोङो ओमफ्राय मा होननानै बुङो जायगायाबो ओरैबायदि सुपार मस्ति धामाका नोंथांमोना नुनानै मिन्थिगौ जानांगौ माबोरै नुदों ओमफ्राय मा होननानै बुङो जोङो नैबे हाजोआवहा एसे गाखोनानै एसे इन्जयखौ लानो सानदों आरो ना तो फंबायाबो माने गावसिनि क'क्राझार एरियायावहा मा होननानै बुङो बावखुंग्रि ना खनबेसे गाखोआ नोङो बावखुंग्रि आं 9 बारसो गाखोबाय बावखुंग्रि तो गाइस बिथाङा 9 बारसो गाखोबाय आरो ना बावखुंग्रियावहा ओमफ्राय आं सानदों जोंनि एरियायाव फैबाय जेला एसे दावखोनानै अरुणाचल जिथु हाजो
बे हाजोआवहा जा फंबायखौ एसे गाखोनोसै लोगोसे आंबो गाखोनोसै नाजागोन जों बेसे गोजौसिम गाखोनो हायो खिन्थु जों बांद्राय गोजौसिम थाङा आरोना जास्ट स्लाइटलिल'सो गाखोगोन आरोना थ' गाइस मा दं मा गैया औ फुदो नायलांबाय थादो नैबेलाय नैबे हाजोआव गाखोनोसै नैबेयावसो गाखोगोन बाव बै बांद्राय गोजौआव हानाय नङा You don't even know me like that. Are you pressed for time? Tamam gusu dia. तो गाइस जाबायदि गुसु दैया आयु दा बुंसै आरो माबोरै दैया आं नों दैयाव गसङाखै डेन्जार गुसु पुरा माने बरफ बायदिसो दैयानो बांद्राय गोबाव गसंनो हाया गुसुजोंनो मिन्थिबायना डेन्जार गुसु दैयाबो जाबायदि गुसु आयु माने बरफखौ नांलायलायला ना बरफखौ नांला बापरे आयु गोलैसिगौमोन आङो आयु जाबायदि गुसु दैया धोद बरफ बायदि थ' गाइस जोङो एसे गाखोलांसै हाजोआवहा थ' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नै गाइस नैबाव गाखोनो नागिरदों जोङो मिथिबायना आदसा नों गाखोनो हागोन ना हाया आं लामाखौ नागिरबाबो मोना थ' गाइस मा होननानै बुङो जाबायदि हाजो ना लामायानो गैया मिथिबायना गाखोनो थ' जों एक्सुवेलि लामाखौ बानायनासो गाखोलांनांगोन माने जोङो एकदम गाखोथाबनोबो फैयाखै आरोना जाखिनि जोङो हायो थ' जेनेबा एजांल'सो गाखोगोन नै जोंहा फंबाया गाखोनो बिराद माने लुबैदोंनो ओंखायनो गाखोहैसै थ' होमबा थ'दो दे नोंसो गाखोनो हायोलै थां गाखोलांनोसै गोजौआवहा गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नै गस्ला खुलायलायबाय बडि बिल्डारा आंखौ लांफाया बे बहुत गिलिर बबेखौ बे गिलिरथार दोन होमबा बावनो होमबा बेगखौ बादो बेखौबो बाजाया बेगाबो हासुबाय माने गाइस मा होननानै बुङो बेग सिङावहा आङो फ्रिजनि दैखौ सोदोंमोन आरो ना माने बथलाव सोदोंमोन आरो थ' गाइस गुटाइखिनि सिजोबलांबाय उनथिं ना नैयाव बेदर सावगासिनो नै बियो माथो नैयाव ओइ नायनो होदों बेदर सावगासिनो बियो थ' होमबा जोङो बे हाजोआव गाखोनोसै गाइस आं नै गोजौआव मोनफैबाय फंबाया पुरा माने धीरे फैगासिनो दं आरो ना थ' गाइस जोङो गाखोलांगासिनो दङ माने जेसां हायो बेसांनो गाखोगोन आरो ना बांद्रायथ' गाखोलांनो हायानाय नङा वाव what the sexy hill एक्चुअली ना हा जों ओंखारनायावसो खस्थ' मोनगोन दा ओंखारनायावनो दुद्रुबोदोब्रा गोजौनिफ्राय फाग्ला फै ओमफ्राय बे गिसिया मा खालामनांगोन हाब होद डेन्जारलै आं बिदि हाजोआव गाखोफेरा हाया आथिं थुर मावजोब्बाय वाव सासेयाव हनै नायदो डेन्जार खिन्थु आं बिदि गाखोनायनि एक्सपिरियेन्स गैया आयु दिनैसो फार्स्ट टाइमलै आं बिदि गाखोनाया आयु होद फाग्ला आयु होद जानाय नङालै आंजों हनै सासेयाथ' मावलांबाय हनै नेवलाय गाखोनाय बायदि गाखोलांदों मिथिबायना आयु गाखोला आं गाखोला सालेन्डार लाबाय आङो नायलाय एफा गोजौ हाजोआव गाखोयोना गाहायाव नायनो गाहायनि भिउसखौ नायनो नुबाय वाव नै आयौ सालेन्डार लानोसै आङो गाखोनो हाला गोजौआवहा हान्थु थोर मावजोब्बाय हाला नै जाहा सहैबाय आं गोजौआव सहैयाखैलै बेबो नै सहैबाय गोजौआव सहैबाय ना अब्ला नायदो नोङो गोजौआव बेसे गोजौ दंबावो हनै वाव सहैबाय ना नोंना केमेराया नुहरथ'वासै आं हाला गाखोनो आं ओंखारफिनसै आथिङा थोर मावजोब्बाय आंहा हान्थुआबो थोर मावजोब्बाय माने आंहा बिदि हाजो गाखोनाय एक्सपिरियेन्स गैया मिथिबाय ना बबेजों ओंखारबा साबसिन जागोन मिथिबाय मौजि केनसेल दुद्रुलांदो बा सहैबाय नैजिं फाग्ला बिसिं दुद्रुलांनानै आं मा खिबु सेस मिथिबाय ना गोजौआवथ' सफैनायालाय हान्थुआ जे जा थोर मावदोंना आंसो मिन्थिगौ गाइस थ' मा होननानै बुंनो हाला आङो मिन्थिबायना आं जिरायबाय फैयो आरामसे
लामाया खिन्थु डेन्जारलै आयौ बहुत डेन्जारस लामाया